उन्दैफोरखौ हेलौ आरो गेदेरफोरखौ खुलुमबाय। नोंथांमोनखौ आं चेनेलाव बयखौबो बरायबाय। जमुना बर'आ बबेयाव जोनोम जादोंमोन, जमुना बर'आ माबायदि खस्थ' खालामनानै बे बक्सिं चेम्पियनशिप बोरै जानो हाखो, दा बेनि सोमोन्दै जों दिनैनि बे भिडिअ'आव सावरायगोन। बहुत खस्थ' खालामबोनाय, मामानि खस्थ' नुबोनाय, आंनि इन्सपायरिं मायानो आंनि आइया। बिनि उनावहाय बक्सिङाव थांनायनि उनावहाय मेरि कम दिदि बिसोरो दङ, ओमफ्राय खस्थ'आथ' बहुत जादों। आंनि माया माबायदि खस्थ' खालामना फेदेरबोनाय सबबो नुदों, सबबो मिथियो। आरो बे खस्थ'खौ नुनानै आंबो बांसिन आग बारायनो हादों आरो ताकि आंनि आइया आंखौ इमान खस्थ' खालामना थिनायाव थायोबा आं बेखिनियाव इमान खस्थ'खौ मानो मावनो हाया, आंबो मावनो हागोन होननानै आङो बेबायदि साननानै आग बारायलांदों आरो। आंनि जोनोम साना बिटिसि नैथिं गरायसर खादोमगुरि, बेयावनो आङो जन्म जानाय। ओमफ्राय बेनि उनाव बोसोरसेसो थानानैहाय ओजों धेकियाजुलियाव थांनाय। बिकज जोंहा बाबानि थाखाय एसे प्रब्लेममोन नालाय, फेमिलि प्रब्लेम। ओमफ्राय ओजोंहाय खामायनाय बिदि बिराद खस्थ' जादोंमोन। आरो बेनि थाखाय मानि न'आथ' ओजोंथिं नालाय, ओमफ्राय बाबानि न'आ बेयावनो, ओमफ्राय ओजोंहाय थांनो गोनां जादों आरो। जमुना बर'नि डिस्ट्रिक्टआ जाहैबाय बाक्सा डिस्ट्रिक्ट आरो गामिया जाहैबाय फुदुमगुरि। बिमानि मुङा जाहैबाय निर्मला बर' आरो बिफाया जोंनि बे बुहुमाव गैलिया। बिदा सासे दं आरो बिब' सासे दं। उन्दै समाव बे सनितपुर डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय बेलस्रि जायगायावनो देरबोदोंमोन। दा बिथाङा बेलस्रियाव थाला, दा बिथाङा धेकियाजुलियाव बिल्डिं लुगासिनो दं। दा बे बिल्डिंआ जासान्दि बिथांमोना दा भारा न'आव दंगासिनो दं। दा बिथां जमुना बर'आ दिल्लीयाव थायो। लोगोसे बिथांनि जुनियर बक्सिं गेलेग्रा एबा अंकुसिता बर', बेबो बिसोरनि बक्सिं केम्पआवनो जमा थाफायो। बेबायदिनो गोबां खस्थ'नि गेजेरजों देरबोनाय जोंनि बे बर'नि बिर जोहोलावजो जमुना बर'आ। जमुना बर'नि डेट अफ बार्थआ जाहैबाय 7 मे 1997। नैबे नुबाय थानाय फट'नियानो जाहैबाय गेवलां खाख्लारि आरो बिसोरनि डिस्ट्रिक्टआ जाहैबाय सनितपुर डिस्ट्रिक्टनि पस्ट अफिसआ जाहैबाय मिजिंजुलि, गामिया जाहैबाय हिम्मतपुर। 800 रांजों लोगोसे बिनि भटार आइडि, पेन कार्ड गासिबो डकुमेन्ट्सफोरानो गोमाजोबनानै दं। गेवलांसा खाख्लारिया गोबां दुखु, मानोना बेहा गावनि मानि बेग गोमाजाबाय। बेनि थाखायनो बिथाङा गोबां दुखु। दा बेहाय गावनि गोबां नांगौ बुस्थुफोर दंमोन। दा बेखौ सोरबाफोर मोनदोंब्ला, बेनि मानि बेगखौ सोरबाफोर गलांनायखौ मोनदोंब्ला बिथांनि फन नाम्बाराव थाबैनो फन हरनानै खौरां हर, फोरमायहर। जोबोर गोजोननाय थागोन, लोगोसे रोजा साबायखर थागोन, मानोना बे डकुमेन्ट्सखौ मोनफिननांगौआ जोबोर गोनांथि। स' गाइस, नोंथांमोना दिनैनि भिडिअ गोबां खोथा मिथिबाय जानो हागौ जमुना बर'नि बागै। दिनैनि भिडिअ बेखिनियावनो जोबनाय जाबाय। गुबुन मोनसे गोदान भिडिअनि गेजेराव थाबैनो लोगो मोनगोन नोंथांखौ मोनसे गोदान टपिकनि गेजेराव।